खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 5 एप्रिल 2026 मायथाइ एबा 21 चैत्र दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। साननि जागायनाया थुलुंगाखांनाय आरो गोदान सानस्रिजों जागोन। गोबाव समनिफ्रायनो थाद'नाय खामानिया लासै लासै गोख्रैथि मोनगोन आरो नोंथांनि खामानिया गुबुनफोरखौबो गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव रोंगौथि गोनां सुबुंनि हेफाजाब होनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव फिसा थाखोनि थिरांथाफोरा गोलाव समनि थाखाय बाहायजाथाव जागोन। नखरनि सोद्रोमाजों गोसो बोनो हानाय सावरायनाया गोसोखौ गोजोन होगोन। सानजौफुनि उनाव मोनसे गोजाम मावथांखिया फिन आवगायलांनो हागौ। मोनाबिलियाव फोथायथि गोख्रों जागोन आरो आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो थाखाय गोहो थागोन। हरसिम नों गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो बुजिनाया नोंथांनि थाखाय जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव गोजोनै लानाय थिरांथाफोरा नोंथांखौ दावगानायाव मदद होनो हागौ। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन, नाथाय दोनथुमनायनि बाथ्रा साननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोरोबलायनाया थागोन आरो नखरारि आबहावाया समानथि थागोन। नोंथाङा सोरबा गोजाम परिचितनिफ्राय गोनां खारिथि मोननो हागौ। बेलासि समाव नोंथांनि गोसोआ स्रां जागोन आरो माबा मोनसे मोजां सानस्रि ओंखारनो हागौ। पजिटिभ एनार्जिया हरसिम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि फोनांजाब रोंग'थिया मुलाम्फानि लामाखौ बेखेवनो हागोन। नोंथांनि बाथ्राफोरखौ खामानि थिलियाव गोसो गोथारै लानाय जागोन आरो गोदान सावरायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै आवगायलांनाया साबसिन जागोन। नखराव सोरबा मोजां मोनजाग्रा सुबुंजों सम हगारनाया गोजोननाय लाबोगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान थुलुंगा मोननो हागौ। सानजौफुनि उनाव मोनसे फिसा नाजानाया जाफुंसार जागोन। मोनाबिलियाव फोथायथि आरो थुलुंगाखांनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गोसोआव बांसिन सेन्सिटिभ मोनगोन, नाथाय बे गुनआ थार थिरांथा लानायाव मदद होगोन। खामानियाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव हाखु-दाखु थाबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि दैदेननाया मोनसे गोदान लामा दिन्थिनो हागौ। धोरोमारि आयदाफोराव गोसो गुदुं जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। साननि जोबथा बाहागोआ गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिखौ नोंथांनि खामानियाव रोखायै नुनो मोनगोन। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना थायो। रांखान्थियारि बिथिङाव साना समानथि थागोन आरो सिगांनि नाजानायनि मुलाम्फाफोरा दिन्थिनो हमगोन। नखराव नोंथांनि बाथ्राफोरखौ मान होनाय जागोन। समाजारि महरै नोंथांनि सावरायनाया बांगोन आरो माबा मोनसे मोजां खौरांनि थाखाय थुलुंगाखांनाया बांगोन। आद्रा थानाय खामानिखौ मोनाबिलियाव फोजोबनो हागौ। हरनि समाव नोंथाङा मोनसे जाफुंसारनायनि मोन्दांथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनसे मोजाङै साजायनाय सानथांखिनिफ्राय मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सांग्रांथि आरो सम सामलायनाया नोंथांखौ बाखनायनाय मोननो हागौ।
रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखिनाया गाहाम जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया बाहायजाथाव जागोन। सानजौफुनि उनाव मोनसे गोदान सानस्रिया नोंथांनि गोसोआव रंजानाय लाबोगोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोजाम बाथ्रानि सायाव रोखा जागोन। गोसोआरि गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोबां खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनायाव मदद होगोन। खामानि थिलियाव लोगोफोरजों गोरोबलायनाया मोजां जागोन आरो जायखिजाया थालांनाय खामानिया गोख्रैथि मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि सोद्रोमाजों गोजोनथाव सम बारहोनो खाबु मोनगोन। लोगोफोरजों सावरायनाया गोदान थुलुंगा होनो हागौ। मोनाबिलियाव गोसोआ मोनसे सोरजिलु सानथांखिनि फारसे गोसो बोगोन। साननि जोबथाया गोजोनथाव जागोन। बेनि अनगायै नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ सिगांनिख्रुइ रोखा जागोन, जाय इयुननि सानथांखिफोरखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्यजों मावनाय खामानिया जाफुंसारनायनि फारसे लांगोन। नोंथांनो खामानि थिलियाव मोनसे जर'खा बिबान होनाय जानो हागौ, जायखौ नोंथाङा रोंग'थिजों सामलायगोन। रांखान्थियारि हालोदआ सरासनस्रा थागोन, नाथाय सानथांखि लानाय खरसाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि गेजेराव गोथौ सावरायनाया मोनसे मोजां लामा लानो हागौ। सावस्रिनि बेलायाव एसे नेमखान्थि लाखिनाया मुलाम्फा जागोन। बेलासि समाव माखासे गोजाम रोंमोनदांथिफोरा दिनैनि थिरांथायाव हेफाजाब होगोन। गोसोआरि गोहोआ हरसिम थागोन। बेनि अनगायैबो माखासे मोजां खौरांफोरा नोंथांनि गोसोआव गोदान गोहो लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोदान थुलुंगाखांनाय फैगोन आरो नोंथाङा गासै सानावनो खामानियाव सांग्रां थागोन। नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव मोनसे गोदान खाबुनि सोमोन्दै सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव साना दावगानायखौ दिन्थियो। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन आरो मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया थुलुंगाखांनाय जागोन। दावबायनाय एबा बाहेरायाव थांनायनि थाखायबो बिथांखि लानो हागौ। मोनाबिलियाव माखासे खौरांफोरा नोंथांनि गोसो दुंनायखौ बांहोनो हागौ। समाजारि महरै नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन आरो नोंथांनि नुजाथिनाया गोहोम गोनां जागोन। बेनि अनगायैबो दिनै मोनसे गोजाम नाजानाया मुलाम्फा जानायनि इसारा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ रोखायै नुनो मोनगोन। खामानि थिलियाव बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथांनि आखा-फाखाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि बिथिङाव साननानै लानाय थिरांथाया इयुनाव मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि बोसोनआ नखरनि थाखाय बाहायजाथाव जागोन आरो नोंथाङा सासे सोद्रोमानिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम जेंनाया मोनाबिलियाव गोरलै जानो हागौ। सासे रोंग'थि गोनां सुबुंनि सोदोबफोरा इयुननि थाखाय बिथांखि लानायाव हेफाजाब होगोन। नोंथांनि गोसोआ हरसिम दिदोम थागोन। बेनि अनगायैबो दिनै मोनसे फिसा जाफुंसारनाया नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै सोरजिलु आरो गोदान सानस्रिफोरा नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोनो हागौ। खामानि थिलियाव हानजाजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि फारसे गोख्रों गोसो थागोन। नखराव गोजोन थागोन आरो मोजां मोनग्राफोरजों रंजाथाव रायज्लायनाय जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय माखासे गोदान खारिथि मोननो हागौ। बेलासि समाव नोंथाङा इयुननि थाखाय बिथांखि लानो गोसो जानो हागौ। समा नोंथांनि फारसे थागोन आरो नोंथांनि गोसोआ गोख्रों जागोन।
बेनि अनगायैबो दिनै मोनसे फिसा थिरांथाया इयुनाव गोबां मुलाम्फा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गोसोआ सिरि आरो दिदोम जागोन, जायनि थाखाय थिरांथा लानो गोरलै जागोन। नोंथांनि हाबाथिलियाव फिसा-फिसौ नाजानायफोराबो जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानाया जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नखराव दुंब्रुद आरो हेफाजाब मोन्नैबो मोनगोन। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन। इयुननि थाखाय मोजां बिथांखि लानाय जागोन। साननि जोबथा बाहागोआ जर'खायै मोजां नेरसोन लाबोगोन। बेनि अनगायैबो दिनै नोंथाङा लासै-लासै गावनि सायाव फोथायनाय बांगोन आरो गोसोआरि गोजोननायखौ हमदांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें अख्रां गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।